मार्चनि 7 थारिखआव जोङो गुवाहाटियाव मोनसे धर्ना होनो थांगासिनो दङ, जाय धर्नानि गेजेरजों जों मोनबासो इसुफोरखौ लानानै जोङो मिरु लाइमोन गांखं इउपिपिएलनिफ्राय जों बेखौ गोख्रोङै मोनसे जोङो दैदेननाय हाबाफारि जों लादों। नोंथांमोना नुगौ, दाख्लै थांनाय साननैसो सिगां जोङो बेबायदिनो मेगा कार रेलि लाबाय आरो बेनि गेजेरजों जोङो जिहेथु इउपिपिएलआ जिहेथु बिटिसिआव थैबाय होननानै माखासे बेरेखा राजखान्थि हान्जाफ्रा जोंखौ बुंदोंमोन, दा बिनि फिननायखौ जों होबाय। आरो जोङो नैबे सोलिफुबाय थानाय गभमेन्टआ, बिटिसि गभमेन्ट, बे गभमेन्टआ जे दिनै मा मा राहा लामा लाबाय थादों, बिनि सायाव जोङो मोनबासो जोङो पइन्टफोरखौ लानानै जोङो फैगौ जोङो मार्चनि 7 थारिखआव जोङो गुवाहाटियाव मोनसे जोङो 2 घन्टानि हाबाफारि लानानै जों धर्ना मोनसे फोसावनो नागिरदों। बेनो जाहैबाय sit in demonstration on the demand, बुजिबायना? बिनि सायाव जोङो माखासे इसुफोरखौ लानानै नाम्बार वानआ जाहैबाय मा होनदों, रन्जन दैमारि सारखौ थाबैनो रिलिज होनांगौ आरो बेजों लोगोसे बिथांमोननि साबा आरो बेक्ति बिथांमोननि नामखौ आङो बुंनो नागिरदों। रन्जन दैमारिजों लोगोसे मा होनदों, बेहाय साबा बेक्तिफोर दङ आरो बे बेक्तिफोरनि नामखौ आं नोंथांमोननि सिगाङाव आङो फोरमायनो नागिरदों। आरो बिथांमोननि नामानो जाहैबाय फारियै जिहेथु नाम्बार वानाव जाहैबाय रन्जन दैमारि सार आरो 2 नम्बराव जाहैबाय जोंहा राजेन गयारि, 3 नम्बराव जाहैबाय जस बर' आरो 4 नम्बराव जाहैबाय मा होनदों, अजय बसुमतारी आरो बिनि उनाव जाहैबाय 5 नम्बराव खर्गेस्वर बसुमतारी आरो 6 नम्बराव राजु सरकार। बे बिथांमोन सयजनखौ दिनैसिमबो मा होनदों, मा होनो, भारत सरकार, आसाम सरकार आरो बिटिसि सरकारा दिनैसिमबो मा होनदों, बिथांमोनखौ रिलिज होआखै आरो बिथांमोननि हियारिंनि डेटखौ खेबनै खेबथाम बिथांमोना मा होनदों, बारहोबाय थानायखौ जों नुनो मोनदों। आरो हाग्रामा महिलारि सारा दाख्लै साननैसो सिगां बिथाङा बुंदोंमोन जे रन्जन दैमारि सारखौ दिहुननायनि खोथाखौ बुंदोंमोन, नाथाय बिथांनि सरकार थासेयाव दिनै मानो रन्जन दैमारि सारजों लोगोसे साबा जायफोरखौ आं दिनै मुंखौ होबाय नोंथांमोननि सिगाङाव, बिथांमोननि हियारिंनि डेटखौ मानो साननै सानथाम हियारिंनि डेटआ बारहोबाय थाखो? बिनि जाहोना मा? थांनाय जोंनि प्रमद बर' सारनि दिनाव जोङो एनडिएफबि रन्जन दैमारि सारखौ गहोनांगौनि सायाव गोबां जोंनि एनडिएफबि टिमफोरा खामानि मावनायखौ नोंथांमोना नुनो मोनदों। आरो बिनि गेजेरजोंनो मा होनदों, आयेननि मोनसे जि प्रक्रिया, बे प्रक्रिया सोलिबाय थादों। आरो दिनै बियो बिथाङा हथारै फैनानै जे रन्जन दैमारिखौ आं रिलिज खालायगोन होननाय लोगो लोगोनो दिनै बिथाङा बेबायदि बाथ्रा बुंनायनि उनाव मानो बिथांनि बे बाथ्रा बुंनायनि उनाव साननै सानथाम डेटआ मानो बेबायदि आवगायलांबाय थाखो? थारमाने हाग्रामा महिलारिया जास्ट बिथाङा राजनितिनि स्लगानल'सो माने गानदों, बिथाङा जास्ट बाथ्राल'सो बुंथिदों आरो बिथाङा जास्ट रन्जन दैमारि सारनि सायाव बिथाङा खुनु पধ্যे दिहुननायनि इচ্ছা गैया। आरो बिथाङा खुनु पধ্যे हाग्रामा महिलारि सारा दिनैनि दिनाव रन्जन दैमारिखौ जे दिहुनगोन, बे जिबनावबो जानाय नङा। आरो बेखौ दिहुनगोनब्ला प्रमद बर' आरो जोंनि इउपिपिएल गभर्नमेन्ट फैयोब्लासो बिथांखौ मा होनदों, दिहुनगोन। आरो बिथांनि थाखाय दिल्लीयाव माबायदि रायलायनांगौ, जोंनि टिमा रायलायबाय थादों आरो थाबैनो जाहाथे जोङो बिथांनि रिलिज माने खालायनांगौ, बेजों लोगोसे साबा एनडिएफबियाबो गफानांगौ, बेखौ जोङो नाम्बार वानाव जों लादों। जोङो नाम्बार वानाव लादों the release of the Shri Ranjan Daimary and others five NDFB। बिथांमोनखौ थाबैनो रिलिज खालायनांगौ। जोंनि गुवाहाटिनि धरनाया नाम्बार वान एजेन्डाया बे जागोन। 2 नम्बरा जाहैगोन जास्टिस फर जबिनदा। जबिनदानि दासिमबो जास्टिसखौ मोनाखै। बिथांखौ जे बुथारदों, बे बुथारनाय दायनिगिरिफोरखौ जोङो दिनैसिमबो जास्टिसखौ जोङो मोननो हायाखै आरो बिथांमोनखौ दासिमबो फासिनि, बिथांमोनखौ माने लाइफ टाइमनि जेलनि थाखाय दासिमबो साजा होनायखौ जों नुनो मोनाखै। दा बिथांमोनखौ लानानैनो जोङो फैगोन जोङो 7 थारिखआव जोङो मोनसे धरना हाबाफारि लादों। आरो 3 नम्बराव जाहैबाय जे थांनाय समफोराव हाग्रामा महिलारि सारा गावनि सरकार फैयोब्ला, बिपिएफ सरकार फैयोब्ला जोङो हा पाट्टा होगोन होननानै बिथाङा बुंदोंमोन। दिनैसिमबो जोङो सोर साबैसे मुस्लिमा दिनै हा पाट्टा मोनखो? सोर साबैसे आदिबासिया दिनै हा पाट्टा मोनखो? सोर साबैसे राजबंसिया हा पाट्टा मोनखो? दिनै सोर साबैसे बर'फ्रा दिनै हा पाट्टा मोनखो? हाग्रामा महिलारि सारनि नेतृत्व बे 7 मास। 6 मासनि बे सरखारनि दिनाव। नाथाय दिनैथ' जों नुनो मोनाखै। बिथांमोना जास्ट डेम'नि थाखाय गांफा गांनै लानानै बिथांमोना दिनै हा फाट्टा होदों होननानै फोरमान होनो नागिरदों। नाथाय बिथांमोना जोंनो दिनै तथ्यखौ होदों, साबेसे माने बिथांमोननो, साबैसे आदिबासिनो बिथांमोना दिनै हा फाट्टा होखो, साबैसे मुस्लिमनो बिथांमोना दिनै हा फाट्टा होखो? बिथांमोना दिनै मुस्लिम, सान्थाल, राजबंसिफोरखौ लानानै राजनिति खालामबाय थादों आरो बिथांमोना दिनै राजनितिनि नामाव राजनितिल' बिथांमोना गेलेबाय थादों। दिनै बिथांमोना दिनैसिमबो मा होनदों, हा फाट्टा होनायखौ जों नुनो मोनाखै। दा ओंखायनो जोंनि थांनाय प्रमद बर' सारनि सरखारनि दिनाव जों गोबां मानसिनो जों हा फाट्टा होदों, 3.5 लाखनि बाराबो जों हा फाट्टा होदों। नाथाय दिनै हाग्रामा महिलारि सारनि सरखारनि दिनाव साबैसे बेक्तिनो बिथांमोना दिनै हा फाट्टा होदों, बिनि तथ्यखौ बिथांमोना जोंनो क्लियारै होदों। सोरबा कास्तब, सोरबा रिनजय, सोरबा मा होनो प्रहलाद आरो सोरबा बिक्रम मोना दिनै फिननाय होदों, सोर साबेसे मानसिनो बिथांमोना दिनै बेबायदि हा फाट्टा होदों। बिथांमोना हा फाट्टानि नामाव बिथांमोना दिनै राजनिति खालायनायखौ गारथों आरो बिथांमोना गोजानाव थाथों। मानोना दिनै बिथांमोना सान्थाल मुस्लिमनि भटखौ दिनै थांनाय बिटिसि इलेकसनाव बिथांमोना 90%, मा होनदों, 80% बिथांमोना भट आदाय खालायनानै बिथांमोननो होनांगौ मोनथायफोरनिफ्राय बिथांमोनखौ जानगाराव दोनदों। नाथाय जों मुस्लिम भाइमोननो जों मस्जिदनि नामाव हा फाट्टा होदों। दिनै बेखौ रावबो सरकारा मावाखै। प्रमद बर'नि नेतृत्व सरकाराव बे खामानिफोरखौ मावनाय जादोंमोन। दा जों बेखौ लानानै जोङो फैगोन, बे जोंनि 3 नम्बराव थागोन। आरो 4 नम्बराव जाहैबाय जोङो थाबैनो डि भटार्सनि इसुखौ जोङो फोजोबजानो लुबैदों। आरो जोङो बे डि भटार्सखौ लानानैनो जिहेथु थाबैनो आसाम सरकार आरो बिटिसि सरकारा हो बिनि सायाव थाबैनो समाधान खालायनांगौ। बिनि सायाव जों मोनसे मा होनदों, बेबो जों एजेन्डा लादों। आरो 5 नम्बराव जाहैबाय जे जोंनाव दा जाबाय थादों, जायखौ जों एसआर होननानै बुङो। दा बे एसआरनि नामाव गोबां मानसिफ्रा, मुस्लिम मानसिफ्रा, गुबुन गुबुन जोंनि थागिबि मानसिफ्रा दिनै मा होनदों, बिथांमोना मा होनदों, डि भटार माबाया एसआरनि नामाव गोबां बिथांमोना मा होनो भट होनो मोनै, माने जानगारनिफ्राय थानो गोनां जादों। दा बेखौ बिथांमोना जे बे जायगानिनो स्थायी जोंनि मुस्लिम, जोंनि सान्थालि, जेनेबा जोंनि राजबंसि बिथांमोना, दा बिथांमोनखौ जे रिभिउ खालायफिननानै थाबैनो बिनि सायाव जाहाथे इलेकसन कमिसनारा मोनसे प्रसेस लायो, जाहाथे बेखौ रिभिउनि गेजेरजों जाहाथे जायफ्रा दानजाबाय बिथांमोनखौ जे मोजां नायफिननायनि गेजेरजों जाहाथे बिथांमोननि भट मोनथायखौ जाहाथे होफिनो। बिनि थाखाय जों बे मोनबा पइन्टखौ लानानै जोङो फैगोन जोङो 7 जोङो मार्चनि 2026नि जो माबायाव जोङो गुवाहाटियाव 2 घन्टा जों मोनसे धरना हाबाफारि लादों। आरो बेखौ मिरु लाइमोन गांखं आफादनिफ्राय दिनै नोंथांमोननो बे मिडियानि गेजेरजों, बे प्रेसनि गेजेरजों नोंथांमोनखौ जों क्लियार भाबै जोङो फोरमायबाय, जाहाथे फैगोन समाव जोङो बे मोनबा इसुखौ लानानै जोङो जाहाथे जोङो मोनसे हाबाफारि लादों। आरो बे हाबाफारिखौ जोङो जाफुंसार होनायाव जोंनि मोनफ्रोमबो जिल्लानि जोंनि लाइमोन गांखंनि जोंनि माने दैदेनगिरि बिथांमोना आग भाग लागोन, बाहागो लागोन आरो मोजांथार बियो साक्सेस जागोन होननानै जों आसा खालायदों।